बैसागु बोथोरनि खुंखा जानो फैदों नै बिखुनजोनाव गासैबो फेमिलिफोरानो बैसागुनि खुंखा जालायदों माइदांगुरियाव पूरा फुल फेमिलि दङ दिनै इयाव आंना बिखुनजोआ बेबो बिखुनजो मा बेलाय थालिर फस्ला ए बेदरनिफ्राय दा बेदर सुवा दे नोंसोर जायो जाजावसो नोंसोर बिदिखौ सुवा हाया बिक्सिदे हा माबे चिकेन पक'रा ओमफ्राय थालिर फस्ला चिकेन ललिपप मोखां खोबना लादों जुथाना बाबुआ हा दे मोसादो जल्दि दे आंना बिखुनजोफोरा मोसादों नै जा मोजां मोसादों मोजां नुदोंना मोसा फेमिलिया खुंखा जादों बैसागुनि जाखांनानै जिरायबाय मा ओंख्रि बेलाय सबाइ ओंख्रि सबाइजों माजों दाउजों बाबु abuwa gida hari ko kala da Lamia, sorry. abuwa जास्रांजोबनानै जिरायबाय नै गय जासिगोन दायो नै गय खावगासिनो दङ ओंखाम जाखांनानै गय जानो बिदांसे खावखाबाय नामा आरो खावबावनांगौ फेमिलिया बुरजाथारना हा बेयाव फैनो ए हिन्जावखौसो लांनो फैगोन सन्दनायावहाय माबा जाहैदों ओंखायनो मोसालायबाय थादो होमबा ने थादो बाय थांसै नै
बैसागु नांदों होनो बैसागु खास्रा गोजा लाना गोखा गोखै खुंखा जानानै ओंखारबाय नै जोब्बाय दायो थांनो ओंखारबाय भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक शेयार आरो साबस्क्राइब खालामना हो बाय सी यू नेक्स्ट भिडिअ